जोबोद मोजां आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद डिमाकुसि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों बिथांमोना दिनै जोंनि डिमाकुसि ओनसोलनि सेथि थाखोआव उथ्रिनाय बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोर फरायनाय आरो हायार सेकेन्डारिखौ लोगोसे उदालगुरि जिल्ला हिसाबै माने टप 10 पास जानाय फरायसाफोरखौ फरायसुलिफोरखौ बेवहाय फरायनायनि हाबाफारि लादों। आं सानो बेवहाय बे फरायसा फरायसुलिफोरखौ गोबां मोनसे थुलुंगाखांनाय होगोन। खालि फरायसा फरायसुलिल' नङा, बेजों लोगोसे जोंनि गासै जि बिमा बिफाफोर दं जायफोरनि फिसाया फरायफुगासिनो दं बिसोरनि गोसोआवबो मोनसे फरायनायनि फारसे गोसोखौ थि खालामनाय, फिसाफोरखौ फोरोंनायनि फारसे गोसोखौ थि खालामनाय बेबायदि मोनसे सानदांथि लाबोगोन आरो गुबुन गुबुन फरायसाफोरखौबो जोंबो जेरैखि जाया बेबायदि फरायजानो हानांगौ होननानै फरायनायनि बेलायाव मोनसे गोसो फज'नायनि जि हाबिलास बेखौ लाबोनानै होफैगोन आं बेखौ मिजिंथिदों। फरायनाया जोबोद गोनां आथिखालाव। जे गोदो जों खालि डक्टर इन्जिनियार फरायनायनि थाखायल' एन्ट्रेन्स एग्जामनि बाथ्राखौ सानोमोनब्लाबो नाथाय दिनै जोंनि टेट कलेजफ्राव फरायनोब्लाबो कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेट एग्जाम होनांगौ जाहैबाय दिनैनि दिनाव। ओंखायनो साधारन भाबै फरायनोब्लाबो कलेज मोनसेयाव एडमिसन मोननोब्लाबो जोङो एन्ट्रेन्स होनांगोन आरो जुदि एन्ट्रेन्स होआलासिनो दा मोनोब्लाबो बेबो मार्क्सनि सायावसो डिपेन्ड जाबाय। जे दिनै जोंनि फिसाफ्रा जुदि फार्स्ट डिभिजन मोना 70% मोना 80% मोना अब्ला जों लुबैनाय खुनु कलेजावनो जोङो एडमिसन होनो हाया बेबायदि। ओंखायनो बे बेलायाव जोङो बेबायदि माखासे हाबाफारिनि गेजेरजों फरायनायनि जिथु गोनांथि फरायनायाव गोसो होसारनानै माने फरायनो लुबैनाय बेखौ जों साफ्रोम फरायसाफोरनाव लाबोनांगोन। साफ्रोम बिमा बिफायाबो जाहाथे गावनि फिसाखौ थै थां गासिबो गावनि खामानिखौ गारजोबनानै फोरोंथारगोन होननानै साननाय बेखौ जाहाथे जों लाबोनो हायो बेबायदि मोनसे आबहावाखौ जों लाबोनांगोन आरो बेबायदि हाबाफारिया आं सानो बेयो निस्सय बेनि गेजेरजों एसेब्लाबो अबदान ना दिनैनि साना जों बयनिबो थाखाय गोग्गानायनि सान। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि बे सानावनो बर' बिजोंखौ गायसनजेननाय जादोंमोन, सालायजेननाय जादोंमोन। दिनैनि बे समाव आङो बयबो जाय बर' गेदेमाफ्रा बर' बिजोंखौ गायसननायनि उनाव बे बर' बिजोंखौ माने मा होनो अरायबो गोजोन खालामबोनायाव हाबा मावबोबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ आङो बावहरदों। आरो दिनै जेसेबां जोंनि बर' फरायसाफोर दं बर' बिजों फरायनाय दं आङो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलाय हरदों। बेनि गेजेरजों सोलोंथाइ लानानै बयबो जाहाथे गावबा गाव आथिङाव गसंहैनो हायो, साफा साफा मोजां गोग्गो नोगोरारि जानो हायो बेखौ आङो जों बाराद्राय बाथ्राफोरखौ कमन लानो नाङा। जों जायगा लायै जायगा गावबा गाव इनिसियेटिभ लानांगोन। जोंहा बर' थुनलाइ आफाद दं, जोंहा बर' फरायसा आफाद दं आरो बेबायदिनो बर'आव बायदिसिना माने बिथिङाव खामानि मावग्रा आफादफोर दं, जेराव धोरोमारिबो आफादबो दङ। बेखायनो जाय जायगायाव फरायसालिनि हालोदा बेबायदि जादों बे जायगायाव थानाय सुबुंफ्रा जों माब्रैबा बे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो हायो। बियो बिमा बिफानि कनसियास गैयैयाव जादों ना फोरोंगिरि गैयैयाव जादों ना इडुकेसना क्वालिटि गैयिनि थाखाय मानसिफ्रा बेवहाय हराखै ना न' बां गैयिनि थाखाय बिदि जादों, मा जाहोना? बे जाहोनखौ जोङो दिहुननानै जोङो लकेलि बेखौ जों दायथ' लानांगौ गावनि बे मा होनो फरायसालिखौ फोथांनानै लाखिनायनि। बिनि उनाव मा नांगौखौ जोङो सरकारनाव जोङो बिनांगौ, सहायखौ मददखौ जों डिपार्टमेन्टनाव बिनांगौ। नाथाय जेनेरेलि खोथाखौ बुंबाय थायोबा बिनि समाधान मालाबाबो जाया। ओंखायनो जेराव बिदि जानो नागिरदों बेखौ जों खालामनांगौ आरो नोंथांमोनखौ खौरांगिरि हिसाबै खावलायदों नोंथांमोना जाय जायगायाव थाङाथों मानो जुदि बेफोरबायदि नुदोंबा स्कुल बिनि एड्रेस बिनि फोरोंगिरि गामिनि मानसि आरो बिसिनिफ्राय माखासे बे स्कुलनि जारिमिन बेखौ एसे एसे फोसावोब्ला अब्ला बयनिबो नटिसाव गोलैगोन आरो अब्ला जोंबो जि मासियाव थानानै जों खामानि मावबाय थादों बेनिफ्राय जों मदद हरनो हागोन। ना मानाव गेदेर कालिचरन बर' बिथाङा सासे गुवार आरो अनसुला गोसोनि सुबुं आरो गाव समाजारि बिथाङा गोबां खामानि मावबोदों आरो बर' हारिनि बेलायावथ' बिथांखौ नागारनानै जों जेबो बाथ्राखौनो गोग्गायै बुंनो हाया। जाय समाव बर' बिजों गायसननायनि मुखुब हाबामोन बे समाव मानाव गेदेर थानेस्वर बर' बिथांनि दैदेननायावनो बर'नि जिथु फराय बिजाब टेक्सट बुक
बे टेक्स्ट बुकखौ माने दिहुननाय जादोंमोन आरो बेफ्राव गासैबो जे गणितखौ मेथामेटिक्सखौ बर'आव मा होनगोन सानखान्थि दाजाब दानख' राननाय बेफोरखौ मा बुंगोन बायदिसिना मेथामेटिकेल जि वर्ड्सफोर बेफोरखौ बिथांमोना दिहुनदोंमोन बेनि बाथ्राफोरखौ बिथांमोना दिहुनदोंमोन जे मेथ्सआव लेंगुवेज माबोरै जागोन थिग बिनि उनाव सुबुं आरो सोदोमस्रि ससियेल स्टाडिज दा बबेयावबा नोङो जिअ'ग्राफि भुमखौरां बबेयावबा नोङो माने मा जारिमिन नङा होमबा बेफोरो गासिबो जि सोदोबफोर आरो बे सोदोबखौल' नङा बे लेखाफोरखौ सुजुनाय बेवहाय माबोरै माबोरै जोङो थिक खालामनांगौ बेफोरखौ मानव गेदेर थानेस्वर बर' बिथांनि दैदेननायावनो माने बेफोरखौ खालामबोजेननाय जादोंमोन आरो बेनिफ्रायसो दिनैनि बर' बिजोङा बे अबस्थायाव सफैदों आरो बेनि उनाव बिथाङानो सासे जाय जोंनि बर' रावखौ कलेजाव MIL हिसाबै थिसननाय आरो इउनिभारसिटियावबो बर' रावखौ मोनसे MA नि साबजेक्ट हिसाबै फरायनो मोननाय आरो दिनै PhD सिम दावखोनायावबो बिथांनिनो गासिबो बिथाङा जेब्ला एडुकेसन मिनिस्टारमोन बिथाङानो गासिबो बेफोर खामानिखौ मावनानै होदोंमोन बिथाङा सासे राजखान्थियावबो दंमोनब्लाबो बिथाङानि गोसोआ मालाबाबो राजखान्थियाव नङा बिथाङा जाथि समाज रायजो गासिबनिबो बाथ्राखौ लानानै खामानि मावदोंमोन आरो बिथाङा माने मा होनो AGP ब्लाबो बर'नि खामानि बिथाङा मावदोंमोन ओंखायनो बर'फोरनि गेजेराव आं सानो जेसेबां बर' दैदेनगिरि दं बिनि बेलायाव थानेस्वर बर' बिथाङाबो सासे जोबोद गोख्रों आरो जोबोद जेरावबो रोंगौथि थानाय दैदेनगिरि जाय दैदेनगिरिनि थाखाय दिनै बर' राव बर' बिजों दिनै बे अबस्थायाव सफैदों ओंखायनो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ आङो बावदों आरो आं बयखौबो खावलायदों थानेस्वर बर' मानव गेदेर बिथांबायदि सुबुंखौ जों अरायबो गोसोआव लाखिनांगौ आरो जोंनि इयुन जोलैनो जों जेब्लायबो मोनसे बिदिन्थि होनांगौ जे जोंनि बे बिजोङा जोंनि बे रावा दिनै बे अबस्थायाव सफैनायाव बिथांनि बिहोमाया मा ओंखायनो खालि राजखान्थिजोंल' मानसिखौ जोङो बासिनो नाङा नाथाय राजखान्थियाव थानानैबो हारिनि गोबां खामानि बिथाङा बिहोमा होदों